Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel Assam Forest Police Excise ni सायाव भिडिअ आपडेट गोबां कमेन्ट्स खालामदों सासे कैंडिडेटआ मोनबेसे पोस्टआव एप्लाइ खालामनो हादों एबा हायाखै मिस्टेक खालामफ्लांबाय दा मा जागोन रिजेक्ट जागोन नामा सो बे भिडिअ नायनाया जोबोद इम्पोर्टेन्ट आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ नायोब्ला गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन सो बिनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट लोगोफोर जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला दा 100K फैगासिनो दङ नोंथांमोननि अननायाव दा बेबायदिनो जबनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ आसाम पुलिसाव गोबां साख्रि एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो आसाम पुलिसानो बेखौ कन्डाक्ट खालामगोन जेरै एक्साइज फरेस्ट बेनिफ्राय आसाम पुलिस दङ दा बेयाव नोंथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्ट एक्साइजआवहाय हमना ला एक्साइजनि रानिंआ जोंहा मिथिखागौ 1600 मिटार्सल' दा बे 1600 मिटार्सआ नोंथांमोनाहाय खारनांगोन हौवाफोर हिन्जावफोर नाथाय हिन्जावफोरनि टाइमिंआ एसे बारा 8 मिनिट्स बेनिफ्राय हौवाफोरना नोंथांमोनाहाय 6 मिनिट सामथिं दङ सो बे डिटेल्सखौ नायगोन आरो जों गोबाव खालामा सो बेनिफ्राय फरेस्टआवबो रानिं दङ दा फरेस्टआवहाय 30 to 100 मिटार्स दङ अके बे जाबाय 30 to 100 मिटार्स बे जाबाय नोंथांमोननि हौवाफोरनि सो बेनिफ्राय हिन्जावफोरना 1600 मिटार्स दा बेनिफ्राय 14 मिनिट्सआव नोंथांमोना कमप्लिट खालामनांगौ हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 8 मिनिटआव नाथाय बे नङा जे नोंथांमोना 14 मिनिट्सआव हाबलाबानो काट अफ थांगोन बे नङा जायफ्रा नोंथांमोना मेक्सिमाम टाइमाव खारदों अब्ला काट अफआ नोंथांमोना सहैनाय नङा बे 40 नि गेजेराव हमना ला रानिंआवहाय 20 बेनिफ्राय लं जाम्पआवहाय 20 दङ ना स' अब्ला काट अफआ गैयाब्लाबो नोंथांमोना मा खालामनांगोन स' 35 खाथियाव नोंथांमोना लानांगोन 35 नि खाथियाव लानांगोन स' गोबां स्टुडेन्टस जाबाय स' बेखायनो बैसोनि खोथायाव सोनारो बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम फरेस्ट गार्डआवहाय अके फरेस्ट गार्ड बेनिफ्राय ग्रेड 1 आवहाय दा बे 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्सनि स्टुडेन्टसफ्रा आरामसे मोजां खारनो हायो नाथाय माखासे बे 35 40 नि गेजेराव थानायफ्रा एसे हार्ड मोनगोन बे फरेस्टआ ग्रेड 1 आव आरो गार्डआव स' बिनिफ्राय बे जाबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआव जाहाथे मोजाङै खारो आं बेखौ नोंथांमोन गिबियावनो बुंगासिनो दंखायो मानोना दायो जोबोर काट अफ थांनायखौ नुनो मोनगासिनो दङ अब्लाबो मोनसे बाथ्रा नाजायोब्ला नोंथांमोना हागोन नाजाबानो नोंथांमोना स्पिडनिफ्राय स्पिडसिन खारनो हागोन बे रोखा स' बिनिफ्राय दानिया अनलाइन एप्लिकेसन स' जों दायो अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव फैबाय दा बेयाव फैनानै एप्लाइ अनलाइनाव थुबायना स' बिनिफ्राय नोंथांमोना लगइनआव थुना होदो दा बेनिफ्राय मोनसे बाथ्रा हमना ला टल फ्रि नाम्बार दङ ना स' नोंथांमोना टल फ्रि नाम्बाराव जाहाथे नोंथांमोना कन्टेक्ट खालामो अके स' नोंथांमोना जाहाथे कन्टेक्ट खालामो दा बे नाम्बारखौ बबेयाव मोनगोन होनोब्ला नोंथांमोना हेल्प डेस्क मोनदोंना बेवहाय नै स' नोंथांमोना बे होनाय नाम्बाराव जाहाथे नोंथांमोना कल खालामनानै जुदि एप्लाइआ गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना बेयाव क्वेरिसावहाय नोंथांमोना साजेसन लानो हागोन माबायदि सिस्टेमाव जादों बेखौ खिथाहरबानो जाबाय डिटेल्सखौ नोंनिखौ खिथाहरबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना कारेक्सन जाना फैगोन स' बेनिफ्राय मोनसे बाथ्राबो दानिया दा हमना ला सासे केन्डिडेटआ मोनथाम पस्टआव इलिजिबल जायो नङा होमबा बेनिफ्राय खालामफ्लांबाय मोनसेल' खालामफ्लांबाय दा बियो मा जागोन दा नोंथांमोना मा जागोन बे ओरैबायदि एप्लाइ खालामनाय अपसना नोंथांमोना हमना ला मोनथाम पस्टआव नों इलिजिबल जादोंबा स' बिनिफ्राय सेलेक्ट खालामनानै बेहाय साबमिट खालामनांगौ अब्लासो गोजौनि पस्टआ गाहायाव मोनथामबो फैयो अब्ला बे मोनथामबो सेलेक्ट जाबाय बिनिफ्राय बुजिनो हाबाय नोंनि फरायनाया जुदि नोंथाङा हमना ला स' नोंथाङा जुदि HS पास बा अके बबे पस्टआव हागोन फरेस्टनि खोथायाव नोंथाङा हमना ला फरेस्टआवहाय HS पास बा स' फरेस्टआव नोंथांमोना मोनबेसे पस्टआव इलिजिबल जागोन बेनो जाबाय नोंथांमोना HS पास बा अके स' HS पास बा नोङो इलिजिबल जागोन बेनो जाबाय नोंथांमोना गिबियावनो ड्राइभार पस्टआव हाबाय जुदि लाइसेन्स दङबा स' बिनिफ्राय नोंथांमोना हाबावबाय बे जाबाय फरेस्ट गार्डआवबो हागोन बेयाव HS पास नांखागौ बिनिफ्राय गार्डआवबो हागोन नोंथांमोना कनस्टेबलावहाय AFPFआवहाय बे जाबाय नोंथांमोना बेयाव 10 पास हागोन डेट मिन्स नोंथांमोनाहाय आरोबाव ग्रेड 4 आवबो हागोन बेनो जाबाय HS पासआ नोंथांमोना मोनब्रै पस्टआव इलिजिबल जागोन ड्राइभार जुदि लाफायोब्ला ड्राइभार गैयाबा नोंथांमोना ग्रेड 4 आव स' बिनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबलाव बेनिफ्राय गार्डआवबो हागोन स' बिनिफ्राय 10 पास नोंथांमोना खालि ग्रेड 4 बिनिफ्राय AFPFआव नोंथांमोना हागोन आरो AF स' बिनिफ्राय PFआव नोंथांमोना हागोन माने कनस्टेबलाव हागोन आरो बिनिफ्राय फरेस्ट गार्डआव हानाय नङा मानोना फरेस्ट गार्डआ HS पासखाय स' दानिया फैबाय DB पास स' DB पासआ बबे पस्टआव हागोन बे जाबाय नोंथांमोनाहाय बे ग्रेड 4 आव हानाय नंखाया स' बिनिफ्राय नोंथांमोना AF स' बिनिफ्राय PF बेयाव हागोन देन बेनिफ्राय फरेस्ट गार्डआवबो हागोन बेनिफ्राय ग्रेड 1 आवबो हागोन अके स' नोंथांमोना नै बेनिफ्राय ड्राइभार जुदि लाइसेन्स दङबा मोनब्रै पस्टआवबो हागोन बे पस्टआव हागोन ग्रेड 4 खौ लानाङा ग्रेड 4 आव हाया दा बेखिनियानो दा बेखौहाय नोंथांमोना साबमिट खालामनायाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना बेयाव कल खालाम स' बिनिफ्राय आरोबाव जुदि गोसो मोनस्रा खालामनोबा नोंथांमोना गुबुन फन नाम्बारजोंहाय इमेल आइडिजों
इमेल आइडिजों जाहाथे बेखौहाय एप्लाइ खालामो आरो मोनब्रैबो पस्टखौ नोंथांमोना जाहाथे सेलेक्ट खालामो नोंनि फरायनायनि सायाव थागोन बियो दा बेनो आरो दिनैनि कन्टेन्टआ जे नोंथाङा गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनाहाय गोदान एप्लाइ खालामस्रानो हागोन बेनो जाबाय गोदान आइडिजों जे गोदान मबाइल नाम्बार गोदान मेल आइडिजोंहाय नोंथांमोना खुलिनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन जुदि आरो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामाबा टल फ्रियाव नोंथांमोना जाहाथे कल खालामो आरो नोंथांमोननि रिलिया मार्चआव जानायनि चान्सआ दङ अके मार्चआव